फरायगासिनो दङ। आंनो एबारनि खालि फुजायाव पिस्टल नांगौ। नाङा फिसा, नों दा उन्दैसो, उन्दै मानसिया पिस्टल लानो हामा। पिस्टलखौथ' आङो आंनि लुबैनायनि थाखाय लाखाथारगोन आयै, नङाब्लाथ' आङो खोजोमा मोस्रोम, फिसा फिसा एम्फौफोरखौ आङो एकदम गाग्लि गाग्लि सिफ्ले सिफ्ले गारखायो आङो। आदसा, लेक्सार मारिनायखौ बन्द' खालाम, आंखौ दा खामानि मावनो होग्रो। न'खौथ' सिबग्रोना लानि आङो। औ, नैबे मा खोंथेजोब्बाय गासिबो खना खना। दा थांगोन बाबा, दा थांगोन हाथायाव। पिस्टलखौथ' आंनो नांखाथारगोन जेने थेनेबाबो। न'खौथ' सिबनो होग्रो आंखौ, खामानिखौथ' मावग्रोनो हो। दा थांगोन होनखाबायना दखानाव। खोनाबायना? बेमा खोंथेनाय जेखौ बुस्रिना हो, आंना आखाया मोना सजोबासै। आदसा, आखाया मोना स'आसै नोंना? खुगाजों सिबदो, खुगायाथ' गोलाव गोलाव सिगासिनो। बारा खोथा बुंनो नाङा नोङो, मिथिबाय? सिरि सिरि बेमा जेखौ माबार बुस्रिजोब, नङाब्ला खुगाया गोलावल' नङा, दाहारबो दङ, बेखौ मिथिना लाखा नोङो। आरे आरे, आं एदावदोंसो दा नोंखौ, बेखौनो रागा जोंबायबो नामा नोंलाय? आरे, आङो साफा खालामगोन ना माख्रा जाल ना मा होनो, माख्रा जाल बेमा सोंथिनायखौ आं गासिबो मोजाङै साफा खालामजोबगोन आङो। औ, मोजाङै साफा खालामजोबखा, ओमफ्राय आं नोंनि दा पकेट साफा खालामहैनि। पकेट साफा खालामहैनो? नाथाय आंनि पकेटआथ' मैला जायाखैना। पकेट साफा खालामनो माने मैयाथ' नोङो सेलारि मोनदोंना, बेखौसो थांनानै साफा खालामहैनो नागिरदों आङो। गासिबो सेलारिखौ लाजोबनानै मा खालामगोन नों? कालि फुजा फैगासिनो दङ, तामाम शपिं खालामगोन। औ आयै, बुरजा फैसा लाखा, आंथ' तामाम बम बायखागोन। आरो पिस्टलबो नांगौ आंनो, चक्लेट बम, आसि बम, फुलझरि गासिबो बायजोबगोन आङो। आयै, फैसाखौ गासिखौबो लाजोब, तामाम शपिं खालामलांगोन जों सानैजों। औ आंनि फिसा, गासिबो बायना होजोबगोन आङो नोंनो। थोर, जोंहा पकेट साफा खालामहैनानै थांसै दखानाव। ये, दखानाव थांसै। गासिखौबोथ' जाजोबखाबायानो, आंनि जिउखौल' जानो बाखि साला सुवादफ्रा। आयै, आंनि बे दखाननिफ्रायसो बमखौ बायगोन। नङा फिसा, बेयो बम फानग्रा दखान नङाथ'। नंगौ आयै, बेयो बम फानग्रा दखानसो, बेवहाय बिराद मोजां मोजां बम मोनसोगारो। आरे, नोङो मिथिया बेयो मा जायगा? आरे आयै, आं बेखौ मिथिगौ, बेवहाय बिराद मोजां मोजां, बिराद गिदिर गिदिर बम मोनसोगारो। नोंनो सोर खोन्थानाय बेवहाय गिदिर गिदिर मोजां मोजां बम मोनसोगारो होननानै? बाबाया आंनो सानसेखालि खोन्थादोंमोन, बे लामाजों फैबाय थानाय समावहाय बे बिल्डिंआवहाय मोजां मोजां गिदिर गिदिर बम मोनसोगारो होननानै। आदसा, नोंनि नोमफाया? बेखौथ' आं दिनै मोजाङैनो क्लास खालामगोन। One, two, three, come on! बम नांगौ, बम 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 नांगौ, बम बम, चक्लेट बम, आसि बम, थालिर बम, सिसिरि बम, कारेन्ट बम, एकदम बिफां बम दं, रकेट बम दं, गासिबो बम दं, मोजां मोजां बम दं, गिदिर गिदिर बम दं, फिसा फिसा बम दं। बम लांफै, बम लांफै, बारा दामि नङा, दाम एसेल'नि, लांफै, बम लांफै। चक्लेट बम, आसि बम, क्रेन्डे बम, सिलिमाला बम, थालिर बम, गय बिफां बम, लांफै लांफै, दाम एसेल', दाम एसेल', बारा दामि नङा, बारा दामि नङा, खम दामावनो हरगोन आङो। बम लांफै, बम लांफै, बम बम बम। आदा, सबसे गिदिर रकेट बम आरो चक्लेट बम हर आंनो। बेलाय सबसे गिदिर रकेट बम आरो चक्लेट बम। आयै, बेथ' जा गिदिर रकेट बम, बेखौ आं गावगोन दे। औ फिसा, न'आव थांनानै गावहै। आदा, बेखौ आंनो गासिखौबो पेक खालामना हरजोब। जागोन बिनानाव। सोर सोग्रा बांग्राब्रा इसेबां दामखौ बायनायलाय? दामफिननो मोनै बायदि इसेबां दामखौ फैदों मालाय न'आव फैनानै साला सुवादफ्रा। आंनि हिनजाव मोनब्ला बेखौ बेखा सोर बेयो बुद्रु बुद्रुसो खागौमोन आङो, साला खमफुनि बारनासो होगौमोन आङो। र' बेटा, सोर बेयो नायथारनां। माथो आंनि हिनजावसोलाय, आंलाय बेखौनो सोरबासो सानदोंमोन। हा, एसेबां दामि रकेट बम लाबोदो, गासिबो फैसाखौनो खरसा खालामजोब्बाय नामा? आरो बे रकेट बमखौ मानो एसे गिदिरखौ लाबोनांगौ? औ, बेयो स्पेसियेल रकेट बम नोंनि थाखाय। आंनि थाखाय? स्पेसियेलि नोंनि थाखाय लाबोदों आङो बे रकेट बमखौ। नोंखौ दिनै बे रकेट बमाव जिरायहोनानै उब्रायहोगोन आङो बै लामानि गार्ल्स हस्टेलनि जि लामग्रा उखुमाव, मिथिबाय? बेवहाय मोजां मोजां गिदिर गिदिर बम मोनसोगारो ना। नोंनो सोर खोन्थानाय बेवहाय मोजां मोजां गिदिर गिदिर बम मोनसोगारो होननानै? बाबा, आं खोन्थादो। मा? औ, नोंखौ दिनै आङो बे रकेट बमाव थिखोनानै उरायहरसै। नोङो मानो नंखाय खोथा बुंदों? माबार बुं। नोङो दाखालि आंनो फैसा बिनायखौ होदों? हा, दाखालि आंनो फैसा बिनायखौ होदों नोङो? मावजाबायनो फैसा बिनायखौ? बिनि थाखायनो दिनै बदला लादों आङो, जाहाथे नोङो आइजों बुजानांगौ होननानै। साला सुवादनि फिसा, अमानि फिसा। ए ए ए ए, बिमा, नङालै, आं थाङाखै। आङो सयथिबो नै खोमा हमनानै बुङो, आङो बे गार्ल्स हस्टेलाव थाङाखै। आं जेबो मिथिया। आङो बेवहाय मा दङ, आं जेबोखौनो मिथिया। आङो बे गथ'आ खर' गाज्रि जाबाय, बे गथ'आ खर' गाज्रि जाबाय। बेखौ दान दामगोनसो आङो। ए, नोङो मा होनदों? नों दामनोसो होनबावदों नोङो? हा, दामनोसो होनबावदों नोङो? बोरै सलेलायखां बेथा सलेलायनानै उब्राय हरसै आं दानो। नायनो हाथारला आङो।